जिद' नंनि सिमा बियाबनि सिङाव थानाय फाथाबारि ओनसोलनि थुरिबारि मानास लामा, फाथाबारि डिमापुर हाबलांग्रा लामा, नारें दैसा एलपि स्कुलनि साखाथियाव 15 लाख रांजों लुफुंजानाय कालभार बक्स, नारें दैसा बाप्टिस्ट गिर्जा साखाथियाव 10 लाख रांजों बानायजानाय कालभार बक्स, सुदेमपारा नेपाल बस्ति गामियाव 10 लाख रांजों लुफुंजानाय कालभार बक्स, 1 नं फाथाबारि बाजार साखाथियाव 10 लाख रांजों लुफुंजानाय कालभार बक्स, बेसरबारि एलपि स्कुलनि साखाथियाव गोदानै लुफुंजानाय कालभार बक्स, बेसरबारि आदिबासी बस्ति साखाथियाव 10 लाख रांजों लुफुंजानाय कालभार बक्स, औगुरि बिमा दैलाम साखाथियाव सेन्ट ग्रेभेलजों बानायनाय लामा, पलासगुरि ओनसोलाव 1 किल'मिटारनिबो बारा सेन्ट ग्रेभेलजों बानायजानाय लामा, मावफार ओनसोलनि गाहाय हाबलांग्रा लामाखौ सेन्ट ग्रेभेलजों बानायखांनायनि उनाव सानसेनि हाबाफारि लानानै बेखेवनानै होदों इएम रनजित बसुमतारिया। दिनै बिटिआर सरकारा मानब गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव निसिमा हालामनि नैबे आइलेण्ड ओनसोलाव दिप ओनसोलावहाय जोङो 12टा खामानि मावनाय दालां लामा कालभार आरो जोंनि मा होनो पिएनआरडि नि माखासे खामानिफोरखौ जोङो दिनै फिथा होनानै आरो गायसननायजों लोगोसे माखासेखौ लामा खेवनानै होनाय जाबाय। गतिके बे हालामखौ जौगाहोनायनि थाखायल' जों खामानि मावदों बे नङा, दुलाराय बिटिसिनि 40 समस्तिखौनो जोङो जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। नाथाय स्पेसियेलि बिथां चिफ प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदि आं दिनै बे हालामाव फैनानै जोंनि सरकारनि मावनाय खामानिफोरनि फिथाखौ जोङो हानो फैनो हादों। आरो मोनसे खामानिया जादों नैबे जोंनि सिसुबारि गामिनि गासैबो मुसलमान भाइफोरा इस्लाम भाइफोरा दिनै फैनानै प्रमद बर'जों लोगोआव थाफानानै शान्ति इउनिटि आरो मा होनो माने पिस इउनिटि एन्ड हारमनिनि थाखाय खामानि मावनायाव दिनै हेफाजाब होफैबाय। हिन्दु मुसलमान पार्थिखौ गैयै, बर' अनाबर' पार्थिखौ गैयै समाज दानो थाखाय दिनै मुसलमान ভাইफोराबো ओंखारबोदों। আমি মুছলমান ইছলামিক ভাইসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি আমাৰ সকলোৰে চকু মেলিছে, যি সময়ত 17 বছৰ বিপিএফৰ দিনত আমি বড় অনাবড় চকুতি কথা কৰিবলৈ সক্ষম নহৈছিল, এই সময়ত আজি আমি হিন্দু মুছলমান বড় অনাবড় সকলোৱে হাতে হাত ধৰি পেলাই শান্তি সমন্বয় ঐক্যতা আৰু প্ৰগতিৰ কাৰণে কাম কৰিবলৈ ওলাই আহিবলৈ সক্ষম হৈছোঁ। বহুত ভাল লাগিছে। বিশেষকৈ শিশুবাৰী অঞ্চলৰ আজি প্ৰায় 100 জনমান মানুহ আজি ইউপিপিএল দলত যোগদান হৈছে। তাৰ কাৰণে এওঁলোক সকলোকে অভিনন্দন জনাই আপোনালোককো ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছে এই সময়ত আমাক সহায় কৰাৰ কাৰণে। आउट अफ 32 सिटखौ जों देरहाखादों ओरैबाबो इउपिपिएल दलआ। गतिके नो अपोजिशन, नेक्स्ट गभर्नमेन्टआव अपोजिशन थानाय नङा। बिपिएफ मात्र 2टाহে जिखिब, আমি जोङो 30 देरहागोन आरो बाकी 6टाथ' কোনো पलिटिकेल पार्टी अलग अलग তেনেকে এটা দুটা লৈ পেলাই জিকি যাব পাৰে। समखौ मोननायजों लोगोसे रंजानाय मोनदों। जोङो दिनै बिटिसि जिनाखि गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोनसे अनसुंथाइ मोनदों। जोङो बेयाव टयलेट, जोंनि बे औगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय मोनसे चार्च सेन्ट काटारिन, जोंनि बे अक्सिगुरियाव जोङो मोनसे लेट्रिन मोननायनि थाखाय जोङो जोबोद हामबाय होदों, रंजानाय मोनदों जोङो लेट्रिन मोननायनि थाखाय। धन्यबाद। रनजित बसुमतारी, सार रनजित बसुमतारी। बिथांखौ रोजा रोजा साबायखर होनाय थाबाय। औ, जोङो मोनोब्लालाय मोजां, जोङो आसा थाबावदों इयुनाव जेन जोङो नांगौ रोखोम सुबिदाफोरखौ मोनलांनाय बायदि, बेखौ बुंनानै आं धन्यबाद होबावबाय। गोसोआव बिराद खुसि मोनदों आङो। माने आगोलाव बिपिएफनि आमोलाव लामाबो मोजां मोनाखै जोङो, ओमफ्राय दलां बायदिसिनाखौबो मोनाखै। दा बेखौहाय जोङो गोसो खुसियैहाय देग्लाय मोनथाम जाबाय आरो खेबसेयानो। दा मोनथाम जानायजों लोगोसे जोंहा बिराद गोजोननाय दङ। बेनिखायनो दिनैहाय जोंनि बिटिआरखौ मोननायजों लोगोसे गोबां मानसिफ्रानो जोंनि गामिनि खुसिजोंनो एकदमबारे दाहालागै मानसिफोरा आगोलावथ' गैखामोन। दा जोंनिया बिपिएफआथ' दा न'बाल'खासै। दा बिटिआरखौ मोननाय लोगोसे जोङो इउपिपिएलआवहाय दा 17 घर दङ आरो जोंनि मानसिया। बेखायनो अननानै सारमोना गोजोननायखौ होफैबाय, जोंबो खुसि जाबाय, पाब्लिकफ्राबो। बेखौ नारेंगोदै होनो, जोंनि नारेंगोदै गावबुरा आंनो जाहैबाय, नारेंगोदै गावबुरा। आजिलाय आं 5 बोसोरसै गावबुरा लानानै। आगोलावथ' फुराना गावबुरा दंमोन,
BPMनि दा फैबाय समावबो जोङो देरहागोन होननानै आसा दङ आरो गोसो खुसियैनो दा बिनिखायनो जोङो गोसो खौसेयै होबावगोन होननानै आसा दङ आरो मावाखै